एसे गरम मोनदों माने फट' सट' रिल्स टिल्स बानायनानै बया गरम मोनबाय दा जोङो दायो इन्जय लानायदो हेल' लोगोफोर नोंथांमोननि सेराव आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय स' गाइस वेलकाम बेक अगेन टु माय निउ व्लग्स जोङो दिनैनो लोगोफोरजों एसे बेरायना फैनायदो हेल' गाइस दिनैसो लोगो मोनलायदो एलबि ब्लग नै ग्रासलेण्डआव थांनो सानदों दिनै मार गोबाव जाबायमोन भिडिअखौ माने आङो नैबे जायगानिफ्रायसो स्टार्ट खालामबाय नाग्रिजुलि साहा बागान नै नोंथांमोनाबो जुदि आंनि ब्लगखौ नायनानै इन्टारेस्ट मोनोबा नायलांबाय थादो नंगौना नङा नंगौ ब्र साबसक्राइब खालामना हो जि खालामनाय गोसो दं खालामना हो नैथिं ब्र'आ बाइकखौ एसे मडिफिकेसन खालाम लादो नाम्बार प्लेटखौ नैथिं थिखांना लादो इनियाव हेन्देला इयाव मानि लगायदो एफजेडनि लगायदो कम्फर्टेबल ना सलायनो कम्फर्टेबल आरो सिगां माने फराय हेलेंनो ओरै मा उन्दुनाय बायदिसो नाङोमोन आरो ना अके गाइस दा जोङो थांबाय आनिसै माने फादारा कल खालामदोंमोन आंनि बाइकनि इन्सुरेन्सआ फेल जाना दंमोन माने इदि फेलथ' नङामोन माने आपडेट होआखैमोनलै आपडेट होनांगौ माने 5 इयार्सनि खामोन ना 5 इयार्सनि इन्सुरेन्स खामोन जेब्ला बाइक गोदान लादोंमोन होमबाना आपडेट होनांगौमोन 1 इयारनि उनाव आङो आपडेट खालामासै इयावनो माने मबाइलाव नुजाफैया आरो फेल देखायबाय थायो दिनै फादारा थांनानै खालामहैबाय बिदिनो नोंथांमोनाबो बिदि प्रब्लेम जाना दङबा अफिसाव थांनानै रायलायहैनांगोन दा नै बाङालिपारा मोनफैबाय बाङालिपारानिफ्राय इथिं हाबलांनांगौ बगामाथियावबो थाङिया मार गोबाव जाबाय नायनि दिनै ग्रासलेण्डआव हाबहैग्रोनि आरो मोनसे लोगोआनो खोन्थादो मार बरिया जायगा दोङोनो इयावबो थांगोन ग्रासलेण्ड खाथियावनो माने भिउआ मोजां ना आरोना इ साइडआवनो ग्रासलेण्डखौ नुहुरखायो आगोलाव लागोन फाय दखान मोनगोनथ' आगोलाव माने आगोलाव फैबाय थानाय जायोमोन इ लामाथिंनो होमबाना नैफोर लामायाबो मोजां जायाखैमोन दाथ' नै हाइ फाइ बरियानो जाबाय लामाफोरा पिकनिक टाइमावबा गारिखौनो एरायगनो हाया जायो नै दा खालि जानुवारिफोरनि सिजन टाइमाव होमबाना नैफोरसोनिफ्रायनो जाम मोनो दा बरिया आगोलाव थांबा जोङो मेन गेटखौ मोनगौमोन बगामाथिनि दा जोङो नैथि सिद्दा गामिनि लामा जा थांनोसै बेफोर सब बर' गामि गोजा हाजो सेरदोनो बगामाथिनि हाजोदोनो नांजाबखानाय गामिया बरिया मोनदों ना जायगाखौ लामाया इथिं नंगौ नङा हा आरो नोंसो फायदोबा नोंसो मिथिनांगौ नों कनफिउज जाबा मा जानो हा आङो इथिं फैखांबाय आगोलो इथिंबो मोनहैयो इथिंबो बिन्दास बगामाथि मोनहैयो मोनहैनाया माथो मा बगामाथिसो मोनफैबाय दाबो दखान दङ माथो हल सिजन दाना दखान थायोना बगामाथियाव मानसिफोर फैबाय थायोना दाना सिगांसो माने थायामोन बिदि इथिं बगामाथिखौथ' मिथिखायो गोबाङानो पिकनिक जानो फैयो हागोनब्रा लांनो ओइ गनखौ सिदा बानायना होआ माय इखौ बायलाबबाव जंगल थांनि एबार जों दा डाइरेक्ट ग्रासलेण्ड मोनहैसिगोन आरो बिदिनो जुदि थांजायोबा जंगल
मुथिंलाय लामाया थिंसो खिन्थु जायगाया बया रिलेक्स ना रावबो गैयि टाइमाव फैनानै बांसिन मोजां नाङो नैथिं उथिगोन ओइथिं ना नोंसोर इथिं थांदोंमोन नामा? थाबाय फैदोंमोन गारिया दा थाबायदों जोबोद मोजां लामाया ओरैनो ग्रासलेसो मोनहैखायो आरो खाथियाव ओमफ्राय गारि मोनहैगोन आरो बिदि लामायाव थाबाय थानांगोन लामाजोंथ' जायोलै जा दंग'जा अन्थाइ गैयाथ' लामा मोनदों इथिं आं लामा मिथियाखै हे इथिं बोरै गारि लांनो हानो अफर'डिं खालामनो फैनायसो जादों जोंना हिट जायगाया हिटानो ज्राव दैनि आवाजखौ खोनादों इथिं साइडनियाव इथिं न' गारि गंनै गंथाम एरायलायदो नामा लिंकना फैदो ना थ' नै ग्रासलेण्डआवबो दखान दङ माने ग्रासलेण्डखौ मोनफैबायानो दैमा जिं फैनानै मोनफैबाय जोङो बिदिनो आरो ग्रासलेण्डआ नैबेखिनियानो जेबोथ' गैया नैबेथिं सिगांथिं लामा मोनसे दोङो बेना हाग्रा गोजाखाय इखो ग्रासलेण्ड खिन्थु जायगायाव बे जायगायाव फैना बरिया मोनदों बरिया नुदोंना इखिनि भिउखौ एख' गैला खोमालै इफोराव आगोलाव केम्पसो खोमा नैबे मायबा केम्प खोमा लामा गैला ओजा नै बेनो एन्डिं इबेनो ग्रासलेण्ड नोंथांमोना नायनो हागोन ग्रासलेण्डआ बेबादि जाना दङ जि साफा बरिया जाना दङ हाग्राया एसे गोजौ जाना दङ जुदि नोंथांमोना दाबादियाव फैबा बरिया भिउ नुगोन बोरै मोनदों जायगाखौ एकदम सालिया एकदम मजा नांदों आरो ना फैनानै मा होनो आरो ना भाले लागছে জায়গাটো বেশি বেয়া নহয় बहुत बरिया जाना दङ नोंथांमोना फैनानै भिउखौ नायनो गाइस आरो जोङो जेबो लाबोयाखै इयाव जानो थाखाय ओरैनो चिप्स लाना फैदो स्टिं लाना फैदो थ' बेदिनो इन्जय खालामनोसै स्टिं के साथ ভালে দেখা পাইছে দে তোমাকতো বহুত আপিগিলা প্ৰপ'জ কৰিব এতিয়া थ' गाइस नै जाखांबाय जोङो जाखांनानै नै बेफोर प्लास्टिकफोरखौ जमानो पेकेटाव सोनो नागिरजा बेब्राव सोदो माने बेफोरबादि इमान बिउटिफुल जायगाखौ बेफोरबादि लेथ्रा खालामना गालांबाथाय बोरैबा नुयो आरोना बेयाव गोबां मानसिफोरानो फैनानै बिदि जानानै गारना गालाङो माने बिदि खालामना गालांनाङा जोंनिनो जायगा बेफोर प्लास्टिकखौ माने थाइसे जायगायाव जमा खालामना दोन इयावनो
एसे गरम मोनदों माने फट' सट' रिल्स टिल्स बानायनानै बया गरम मोनबाय दा जोङो इन्जय लानायदो माने बे दैमाया माने बगामाथिनिफ्राय डाइरेक्ट भुटाननिफ्राय फैनाय स' ग्रासलेण्ड खाथियावनो दोङो इदि सारनाङा गोजांदो दैया ओरैबायदि गुसु थ' फ्रेस मोनलायदो दैयाव हाबनाय लोगो लोगो दा दुगैनोसै थ' रेडि वी आर इन्जय टुडे येस थ' नै वो भैया धार बे इधर क्या है मॉम लाफ डे वाव नाइस टैटू आरो मांकी किंग आरो मादो मावनो ना स' नै ब्र'निया टैटू दोनो बुंफबजोब्बाय बरिया टैटूआ नै जोंना टैटू मेनबो दोङो वेयर इज युवर टैटू नाया मोर टेटू ना बर्तमान इতিয়া बनावे बिसोरो रना तो गाइस बुই थाङो बे फायबाय खाओ दादा अपना के दादा So guys, दिनैनि भिडिअआ बेखिनियावनोसै माने गोबां अखा हाना होबाय ग्रासलेण्डआव जोङो दा थांबाय दङ अखा सिजा सिजा थ' भिडिअखौ मा बेखिनियावनो एन्ड खालामनोसै चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय गाइस भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय दे होमबा गाइस नेक्स्ट लोगो मोनलायगोन होमबा बाय बाय